बयखौबो आंनि इउटिउब चेनेल सारनि क्लासाव बरायनानै लाग्रोबाय। दिनै आं क्लास 10 नि सोंथि 2.3 खौ लाना फैदों हा बेबो पलिनोमियलनि मोनसे बाहागो हा बेवहाय मा होनदों एक नम्बराव बिदाब गोबां px खौ बिदाब गोबां gx जों रान आरो गाहायाव होनाय मोनफ्रोमबोनि रानगासै आरो रानखोन्दाखौ दिहुन। रानगासै आरो रानखोन्दा आद्राखौ दिहुन होनदों। नैबेजों बेखौ राननो होदों। अके बेखौथ' गोरलै नङा होमबा जेरै राननांगौ एरै रानबानो जाबाय। सिम्पलथार हा जों फरिखायाव बिदाब गोबां px आरो gx जों राननो होदों। डाइरेक्ट gx जों रानदो सलुशन जोबोद गोरलै। बे gx नैबे x स्क्वायर रानदो x स्क्वायर माइनास 2 माखौ राननो होदों जोंहा नैबेखौ राननो होदों नङा होमबा x क्यूब माइनास 3x स्क्वायर प्लस 5x माइनास 3 होमबा नाय नोंसोर सिगाङाव मा होनदों x क्यूब नैबावथ' x स्क्वायर थारमाने मा x मोनसे नांगौ नङा होमबा x मोनसे सानजाबदो x जों बेजों x स्क्वायर जों x जों सानजाबा x क्यूब जाहैबाय माइनास नैबे 2x जागोन नङा होमबा बेजों सानजाबा 2x होमबा नैबे 2x आ 5x नङा होमबा बे x निबोथ' x स्क्वायरसो x स्क्वायर दंब्लासो बाहाय जों x होगौमोन बावथ' दाना 2x नालाय माइनास नैबे x दाना 2x होबाय आरो हा दाना जोंहा मोनसे नियम दं प्लास बा माइनास होनांगौ माइनास बा प्लास होनांगौ होमबा बे दानजाबाय नङा होमबा मा फैगोन जोंहा माइनास नैबे फैगोन नङा होमबा माइनास 3x स्क्वायर ओंखारबोबाय नैबेथ' प्लास प्लेबो प्लास नालाय 5 to 7x नङा होमबा 7x माइनास 3 होमबा नेक्स्ट मा फैगोन x स्क्वायर निबाव 3x स्क्वायर दं नङा होमबा थारमाने x स्क्वायर थारमाने 3 नांगौ माइनास दं नालाय माइनास 3 हरबाय माइनास 3 बा बेनि सानजाबदो माइनास 3x स्क्वायर नङा होमबा आरो माइनास ए प्लास नैबेहाय गथा अनजिमा नालाय बिदिनो जादों माइनास प्लास 3 सानदाबनै 6 नङा होमबा बाव माइनास बाव प्लास सिन होबाय अब्ला बिसोरजों दानजाबाय नङा होमबा बाव प्लास नालाय जों माइनास सिन होबाय अके नैबे 7x ओंखारबोबाय गाहायाव 7x माइनास 6 आरो 3 माइनास 9 होमबा मा जागोन बे रानजाबावगोन बे फिसासिन जाबाय नङा होमबा बेनिफ्राय अब्ला बियो रानजाला अब्ला बियो आद्रा थाबाय आद्रा माने रानखोन्दा बा रानगासै मा मोनखोनसैलाय रानगासै नैबे नङा होमबा therefore दिहुननो गोनां रानगासैया मा होनो रानगासैया x माइनास 3 आरो आद्राया दिहुननो गोनां रानखोन्दा होनदों नङा होमबा दिहुननो गोनां रानखोन्दाया जोंहा नैबे 7x माइनास 9 अके रानखोन्दाया बे जाबाय नङा होमबा आद्राया बे जाहैबाय बेनि एन्सारा गोरलैथार नङा होमबा मालाबा नोंसोर नैबेखौ रानखोन्दाखौ 0 बो मोननो हागौ जेबो थाला 0 बे रानजोब जायोनो हा रानजोब जायोब्ला होमबा रानखोन्दाया 0 लिरबानो जाबाय 0 मोनोब्ला बेखौ 0 मोनोब्ला बेखौ 0 होबानो जाबाय अके बाखि 2 3 4 5 6 आ नोंसोर बानायदो एकदम गोरलैथार बे स्टाइलै गोरा मोनो नामा माबा गोराथ' नङा गोरलैथार नङा होमबा बानाय नोंसोरो निजा बानाय आरो बानायनानै हायाबा आंनो फिडबेक हर आंनाव सोंहर आंजों कन्टेक्टआव था इउटिउब थ्रुनि चेनेल इउटिउबनि गेजेरजों अके मेसेज हरबानो जाबाय आंनो नेक्स्ट फैदोलाय 2 नाम्बाराव मा होनदों नैथि बिदाब गोबां राशिखौ सेथि बिदाब गोबां राशिजों राननानै सेथि बिदाब राशिया नैथि बिदाब गोबां राशिनि मोनसे सानजाबगिरि नंगौना नङा नायग्रोम थारमाने बेजों बेखौ राननानै बेखौ बेजों राननायसाय होनदों जुदि बियो रानजोबजायोब्ला जुदि लास्टआव आद्राया 0 जायोब्ला अब्ला बियो थारमाने बिनि फेक्टर नङा होमबा बिनि सानजाबगिरि बेनि दिहुनगिरि बेफोरबायदि आरो बे बुस्थुखौ बेजों राननो होदों राननानै माने बे बुस्थुआ बिनि सानजाबगिरि नंगौना नङा बेखौ नायग्रोम होनदों आरो बेखौ फोरमान खालाम नायनि रानदो आगेनि राननाय बायदि t स्क्वायर माइनास 3 बेखौ लिरदो भाई 2t to the power 4 plus 3t to the power 3 minus twice t whole square
minus 9t minus 12 रानदो दाना नै t4 निबो t square दं नङा होमबा जोंहा मा 2t square थांगोन बेयो 2t square होयोब्ला 2 फैबाय बे t square t4 थांबाय नङा होमबा ओके माइनास दाना t square निबो फैगोन नङा होमबा माइनास 3 सानजाबनै 6 t square जाबाय नङा होमबा यस माइनास जेराव माइनास दं बाय प्लास जेराव प्लास दं बाव माइनास नैबे कैंसिल थांबाय नैबे प्लस 3t क्यूब को लाना फैग्रोबाय जों ओमफ्राय बे प्लस नैबे माइनास होमबा प्लस 6t स्क्वायर बाय माइनास 2t थांब्ला होमबा प्लस 4t स्क्वायर माइनास 9t माइनास 12 बाकी फैबाय नङा होमबा ओमफ्राय रानदोलाय दाना नैबे मा दं t स्क्वायर बाव t क्यूब दं होमबा 3t जों थांगोन नङा होमबा प्लस बे सिगांना प्लस नालाय प्लस जाबाय 3t जों होयोबा 3t 3 आथ' 3 फैगोबाय t होनबाय नैबे t स्क्वायर t क्यूब जाहैबाय नङा होमबा प्लस माइनास बा 3t फैगोन बा नैबाव फैगोन नङा होमबा 3 सानजाब 3 9 बे जाहैबाय नङा होमबा नैबाव माइनास बाहाय प्लास बेबो कैंसिल थांबाय नङा होमबा माबा बेबो कैंसिल होमबा बाहाय मा फैगोन 4t स्क्वायर माइनास 12 नेक्स्ट माजों थागोन 4 जों थांगोन नङा 4 नैबावथ' t स्क्वायर जेनेबा प्लस 4 बाव सिगाङाव प्लास दं नालाय बाव प्लास थांबाय जुदि माइनास बा बावबो माइनास जागोन नङा होमबा 4 जों थांब्ला 4t स्क्वायर थांबाय 4t स्क्वायर प्लस माइनास 4 सानजाब 3 12 ओके माइनास बे प्लास होमबा बेबो कैंसिल 0 थारमाने रानखोन्दा बेवहाय रानखोन्दाया बेवहाय रानखोन्दाया मा होनो रानखोन्दाया 0 रानखोन्दाया 0 माने मा होनगोन नैबे t स्क्वायर माइनास 3 आ बेनि सानजाबगिरि थारमाने बेयाव लिरदो सेथि बिदाब राशिया नैथि बिदाब गोबां राशिनि मोनसे सानजाबगिरि सेथि बिदाब राशिया होदो बेवहाय रानखोन्दाया 0 थारमाने फोरमान जाबाय बा नायग्रोमबाय फोरमान जाबाय मा होनदों सेथि बिदाब राशिया नैथि बिदाब गोबां राशिनि नैथि बिदाब गोबां राशिनि सेथि बिदाब राशिया नैथि बिदाब गोबां राशिनि मोनसे सानजाबगिरि मोनसे सानजाबगिरि एबा दिहुनगिरि सानजाबगिरि नङा होमबा ओके क्लियर बा नेक्स्ट फैदोलाय 3 नम्बराव फैदो मा होनदों 3x होल टू द पावर 4 प्लस 6x क्यूब माइनस ट्वाइस x स्क्वायर माइनस 10x माइनस 5 नि गुबुन गासैबो लाथिफोरखौ दिहुन जुदि बेनि मोननै लाथिख'फोरा जाबाय बे लाथिख' मोननै होनाय दंना हा बे आरो बे थारमाने बेवहाय होनाय दं लाथिख' मोननै बे मोननै लाथिख' दं गुबुन मोननैखौ दिहुननो होदों बाव 4 नालाय थारमाने लाथिख' मोनब्रै दं नङा होमबा नैबे अलरेडि मोननै दंखायो आरो मोननै दंबावोनो बेखौ दिहुननो होदों थारमाने बे लाथिख'आ मा होनदों जों जेनेबा x1 लाबाया जेनेबा नों रुट 5/3 मोनबाय नङा होमबा x2 आ मा मोनदों माइनास 5/3 मोनदोंनो हो थारमाने बे बुस्थुआ इकुवेलनि ओरै फैयोब्ला बे मा माइनास जागोन ना इकुवेल टु 0 आरो बे माइनासआ ओरै फैयोब्ला इकुवेलनि प्लास जाफैगोन ना प्लास इकुवेल टु 0 बे नङा होमबा थारमाने जों बेखौ बिदि हमनांगौ जाहैबाय एबा जेनेबा बेवहाय लाथिख' मोननैया सलुसन दै बेवहाय लाथिख' मोननैया मोननै होखानाय दं नङा होमबा लाथिख' मोननैया मा होनो रुट ओभार 5/3
आरो माइनास 5/3 बिब्दिब्ला मा होनदों बिब्दिब्ला जों बेखौ मा लिरनो हागोन बेबायदि लिरनो हागोन होनबा मोननै थारमाने x माइनास रुट अभार 5/3 मोनसे आरो मोनसेया x माइनास बे माइनास मोनसे प्लास जागोन नङा होमबा 5/3 नङा होमबा थारमाने मा बियो a माइनास b into a plus b थारमाने बियो फर्मुला जाहैबाय a स्क्वायर माइनास b स्क्वायर थांबाय नङा होमबा a स्क्वायर माइनास b स्क्वायर होनब्ला मा होनगोन बेखौ नैबे जाबाय x स्क्वायर थांबाय माइनास 5/3 बे x स्क्वायर 5/3 जों नैबेखौ रानदो अब्लाथ' गुबुन मोननैखौ मोनहैगोन नङा होमबा बेखौ बियो x स्क्वायर माइनास 5/3 आ बां बिदाबनि सानजाबगिरि नङा बां बिदाब नङा होमबा बां बिदाबनि सानजाबगिरि जुदि बियो बिनि सानजाबगिरिब्ला होखानाय नङा होमबा सानजाबगिरिब्ला बिजों राननो हागोन a स्क्वायर 5/3 रानदो 3x power 4 plus 6x cube minus 2x square minus 10x minus 5 रानदो दाना मा खालामनांगोन 3 बाव x नैबे x power 4 थारमाने 3x square होयोबा थांगोन ना 3x power 4 जाहैबाय नङा होमबा दाना माइनास बेजों सानजाबोब्ला 3 केन्सेल थांबाय नङा होमबा थारमाने 5x स्क्वायर माइनास x स्क्वायर बाव दं नालाय सिदा बाव होयोबा उसुबिदा जायो नङा होमबा दानजाया जों स्क्वायर नालाय स्क्वायर नैबे 3 आरो बे 3 जों सानजाबोब्ला केन्सेल थांबाय नङा होमबा 5 थाबाय 5x स्क्वायर प्लास माइनास जा नियम मोनसे दं जेराव प्लास दं बावहाय माइनास होदो जेराव माइनास दं बावहाय प्लास होदो बे मोननै दानजाबाय नैबे 5x प्लास 5x माइनास 2x थारमाने 3x स्क्वायर नङा होमबा नैबे फैदो बे फैसिगोन नङा होमबा 6x स्क्वायर जोंहा सिम्बला प्लासआ देरसिन नालाय 6x स्क्वायरथ' नङा किउब आरो बियो किउब ओमफ्राय बेफोरखौ लाबोजोबदो माइनास 10x माइनास 5 नेक्स्ट माने थांगोन x किउब दं नङा होमबा बाहाय x स्क्वायर दं होमबा 6x थांनो होमबा प्लास 6x होयोबा 6x किउब माइनास फैगोन x आव थागोन नालाय नैबाव थागोन जोंहा 3 जों बेनि सानजाबला 5/3 into 6x बेनि सानजाबा 3 जों 3 सानजाबनै 6 बेखौ 6 जों 2 जों केन्सेल खालामबाय नङा होमबा 3 सानजाबनै 6 बा 5 सानजाबनै g जाहैबाय g 10x जाहैबाय जेराव प्लास बावहाय माइनास होदो जेराव माइनास बावहाय प्लास होदो होमबा बे दानजाबाय बेबो दानजाबाय नङा होमबा मोननैबो होमबा नेक्स्टआव फैदो थ्राइस x स्क्वायर माइनास 5 होमबा नायदो माजों फैगोन बेलाय 3 जों थांगोन नङा होमबा 3 प्लास 3 जों थाङोब्ला 3 जों सानजाबा 3x स्क्वायर जाहैबाय माइनास बेजों सानजाबा 3 केन्सेल 5 फैबाय नङा होमबा दानजाजोब्बाय प्लास माइनास 0 जाहैबाय नङा होमबा थारमाने गमा मायनो बियो सानजाबगिरि नङा होमबा बियो थारमाने बियो सानजाबगिरि थारमाने नै बियो बे बां बिदाबनि नै बियो सानजाबगिरि therefore 3x whole to the power 4 plus 6x cube minus 2x square minus 10x minus 5 नि सानजाबगिरिया मा होनो नैबे मोनसे आरो बे मोनसे दंमोनबा x स्क्वायर माइनास 5/3 मोनसे जाहैबाय मोनसेया मा 3x स्क्वायर नैबे प्लास 6x प्लास 3 बे मोनबाय नङा होमबा दाना जोंहाथ' नैबेथ' अलरेडि दिहुनखानाय नङा होमबा नै बेनिफ्राय फैखानाय नालाय अलरेडि बियो सानजाबगिरिखा नै बेनिफ्राय दिहुनदो दानिया नैबे बेनिफ्राय आरो मोनसे दिहुनबावदो
नैबाव नाय दे बेनि नेक्स्टआव ओरै फैगोन दै आंबो दिहुननि जायगा थायाखै नालाय नैबेथ' अलरेडि सानजाबगिरिखा नङा होमबा लाथिख'खा नैबे लाथिख' नङा होमबा नैबेनिफ्राय दिहुनो दानिया होननानै दानिया 3x square plus 6x plus 3 बेनिफ्राय 3 कमन लायोबा x square plus x plus 1 बे मा a plus b square फर्मुलायाव थांबाय नङा बेयो a plus b whole square फर्मुलायाव होमबा 3x plus 1 square नङा होमबा थारमाने जोंहा मोननै दं थारमाने नङा होमबा x plus 1 x plus 1 नङा होमबा जों बेखौ therefore x plus 1 equal to 0 आरो x plus 1 equal to 0 बे थ्रेयाथ' लाब गैया नैबे x equal to -1 आरो बेनिफ्राय x equal to -1 थारमाने दिहुननो गोनां गुबुन मोननै लाथिख'फोरा जाबाय बे गुबुन गासिबो लाथिख'फोर दिहुननो गोनां बां बिदाबनि लाथिख'फोरा बे जाहैबाय therefore नैबाव लिरदो दिहुननो गोनां बां बिदाबनि लाथिख'फोरा -1 आरो -1 बास एन्सारा बेनो जाबाय क्लियार गोरलैथार नङा होमबा जेबोथ' कनफिउजन गैया गोनो गोथोथ' गैया मोजाङै आं बुजायनायखौ नायलांबाय थाबानो गोरलैनो बुजिगोन जेबो प्रब्लेम गैया मिथिबाय गोसो होनानै फराय गोसो होनानै सोलों गोसोआसो मेन खर'खौ स्थिर खालामनानै खोनासं मा बुंदों अके थेंक इउ नेक्स्टआव फैदोलाय राशिफोर px gx qx आरो rx नि बिदिन्थिफोरखौ होनो जाय राननाय बिमाव फारिखौ जाफुंहोयो आरो जोंहा ओरै होनाय दं डिग्री px आरो डिग्री qx थारमाने मा होनदों डिग्रीया px जानांगौ px नि जितु बां बिदाब px बिनि डिग्रीया एखे आरो सोरनि डिग्रीजों रानगासैनि डिग्रीजों एखेनो नैबे जाबाय रानजाग्रा आरो नैबे जाबाय रानगासै बिसोरनि डिग्रीया एखेनो होमबा बिमाव फारिफोरखौ दिन्थिनो हादों आरो px आ मा qx आ मा नाथाय बिसोरनि मोनसे कन्डिशन दं रानजाग्रा आरो रानगासैनि डिग्रीया एखे जानांगौनो होमबा हमना लाबाय आङो जेनेबा px खौ जुदि आङो हमबाय मोनसे 3x square plus 9x minus 27 बेजों जुदि आङो रानग्राया जाय gx खौ आङो 3 हमोब्ला 3 जों बेखौ रानोब्ला नैबे qx खौ मोनना मोना नायनोसै रानदो 3 जों बेखौ राननायसै 3x square plus 9x minus 27 3 जों अरबा 3x जों राननोसै नङाब्ला माने ओरै होनदों नालाय नैबे qx बेनि डिग्रीया जुदि स्क्वायरब्ला ना नैबे डिग्रीया जुदि माबा रानजाग्राना होमबा रानगासैनि डिग्रीयाबो 2 जानांगौ नङा होमबा स्क्वायर जानांगौ होनदों ओंखायनो आङो 3 जों रानोब्ला x स्क्वायरा गोजौआव फैगोन नङा होमबा बेखौ गावाव सानखानांगौ आरो आइडिया खालामखानांगौ जेनेबा डिग्रीया एखे होनदों नामा रानगासैनि डिग्रीया होमबा गोजौआवथ' रानगासै जागोन ना अब्ला आं 3 जों रानोब्ला आं लाखाबाय बे हिसाबै 3 जों रानजानाय 3 जों रानजायोब्ला x स्क्वायरा अट'मेटिक गोजौआव फैगोन नङा होमबा x स्क्वायर जों सानजाबोब्ला x स्क्वायर 3 सानजाबोब्ला 3x स्क्वायर जाहैबाय दा अट'मेटिक फैखाबाय जोंहा नैबे जाबाय बे मोनसे फैबाय नङा होमबा 3 जों रानब्ला माइनास नेक्स्टआव 9x फैबाय 9x खौ माजों रानगोन 3 जों रानोब्ला 3 सानजाब 3 9 नङा होमबा 3 सानजाब 3 9 3x जों जागोन बेबो माइनास केन्सेल जाबाय नङा होमबा प्लास माइनास नालाय माइनास 27 फैबाय माइनास 27 आ 9 जों नङा होमबा 27 ओके बे 0 जाहैबाय नङा होमबा दे बेनिफ्राय मा बुंनो हायो जोंहा px gx जोंहा मा बेथ' थिगैनो दं बे कारेक्ट दं थारमाने जोंहा qx आ नैबे qx आ मोनबाय नङा होमबा qx रानगासै नङा होमबा qx आ रानगासै होनो बेखौ x स्क्वायर प्लस 3x minus 9 rx आ मा होनदों rx खौ दिहुननो होदों नङा होमबा नै rx नि दिन्थिफोरखौ हो rx आ मा बाहाय 0 अके बेनो जाहैबाय
बेखौ दिहुननो गोनाङा होमबा नों px gx qx rx बेनि एन्सारा नङा होमबा नों नैबे हमनायखौ जोंहा नै सानना नाय डिग्रीया प्रमाण जाबाय नङा होमबा डिग्री px डिग्री जितु बांबिदाब बियो रानजाग्रा बेनि डिग्री आरो नैबेनि डिग्री नैबे डिग्री आरो नैबेनि डिग्री एखे जानांगौ एखे जायाखै होमबा बे स्क्वायर बेबो स्क्वायर नङा होमबा एखे नङा होमबा डिग्रीया फोरमान जाबाय होखानाय दं नालाय बेबायदि थारमाने नैबे लानायखौ नोंसोर नैबे लानायखौ ओरैबायदि लाखानांगौ जाहाथे नैबेनि बुस्थुजों रानजानानै नैबे x स्क्वायर थायो ओंखायनो आङो लाखाबाय 3x स्क्वायर 3 जों रानबा 3 थांबाय x स्क्वायरा गोजौ थाहैबाय नङा होमबा अटोमेटिक बे बुस्थुखौल' नाय आरो जोंहा डिग्रीया समान जानांगौ बे होखानाय दं नालाय जों बे हिसाबै खालामब्ला बे एन्सारा ओके क्लियार बाखि मोननैयाबो बिदिनो एसे गावनि खर'खौबो नाय नोंसोरो होमवर्क खालामनानै नाय हायोना हाया बुजिदोंना बुजियाखै ओके नेक्स्ट फैदोलाय नेक्स्ट फैदो 6 नि 3 नाम्बार बे 6 नि 3 नाम्बार 6 नि 3 नाम्बाराव 1 2 आबो एखेखा आं जायखिया मोनसे बानाय होनसै 6 बांबिदाब x to the power 4 plus twice x cube minus twice 26x square minus 54x minus 27 नि गुबुन गासै लाथिफोरखौ दिहुन जितु बेफोरनि मोननै लाथिख'आ बे आरो बे होनाय दंनो ओके थारमाने लाथिख'आ मा बांबिदाब जेब्ला पलिनोमियेला x to the power 4 थारमाने बिनि सानजाबगिरिया मोनब्रै x to the power 4 होनाय लोगो लोगो बिनि सानजाबगिरिया मोननै बिनि लाथिख'आ मोनब्रै मोननैयाथ' होखानाय दं अलरेडि नङा होमबा बाखि मोननैखौ दिहुननो होदो आं आगेनि बायदि 3 नाम्बाराव आं प्रुफ खालामाखै होमबा लाथिख' मोननैया x equal to 3 into root over 3 आरो मोनसेया माइनास थारमाने x minus 3 by root 3 3 into root 3 आरो मोनसेया x plus 3 into root 3 नङा होमब्ला बेवहाय लाथिख' मोननैया सल्युसना जाबाय बेवहाय लाथिख' मोननैया आगेनि बायदि बेवहाय लाथिख' मोननैया लाथिख' मोननैया जाहैबाय 3 root 3 आरो minus 3 into root 3 दा बिसोरखौ जोङो ओरै लानो हायो नङा होमबा x 3 root 3 into मोनसेया x plus 3 root 3 नङा होमबा सानजाब्ला मा जागोन x square बे जाहैबाय 3 सानाव गुड 27 जाहैबाय नङा होमबा नैबे स्क्वायर बा स्क्वायरा 3 स्क्वायर इक्वल टु 9 नङा होमबा आरो 3 थाबाय 9 into 3 27 नङा होमबा बियो बिनि सानजाबगिरि जाहैबाय बिया बांबिदाबनि सानजाबगिरि या नैबे x स्क्वायरा बांबिदाबनि नैबे बांबिदाबनि होखानाय बांबिदाबनि सानजाबगिरि या बांबिदाबनि होखानाय बांबिदाबनि सानजाबगिरि होखानाय बांबिदाबनि सानजाबगिरि ओके ओमफ्राय मा होनदों दानिया बेथ' सानजाबगिरि जाहैबाय बिजों रानबानो जाबाय रानबाथ' मोनबाय नङा होमबा सानजाबगिरि नालाय बिजों राननांगौ थारमाने रानदो जायगा थानाय बायदि खालामदो x square minus 27 थ' नैबेखौ होदो x4 plus 2x cube minus 26x square minus 54x minus 27 रानदो दाना बेजों रानोब्ला जोंहा x power 4 दं बे x square ल होमबा गोजौ x square सानजाबोब्ला x power 4 मोनबाय माइनास नैबेहाय 27x square जाहैबाय नङा होमबा माइनास 27x square बे x square होनांगौ दे x cube by x cube x4 by x4 x by x माने गथा बा गथायाव होनांगौ जोंहा मोनसे नियम दं जेराव प्लास दं बेवहाय माइनास जेराव माइनास दं बेवहाय प्लास होनांगौ ओके होमबा बेथ' बे थांबाय दानजाबाय नैबे ओंखारबाय 2x क्यूबा ओंखारबाय नैबेथ' प्लास 27 नङा होमबा बेथ' 26 ल'सो नैबे x आ फैबाय प्लास x स्क्वायर माइनास 54x माइनास 27 बे ओंखारबाय ओके नेक्स्ट मा फैगोन बाव x क्यूब दं बाव 2 दं नैबे x स्क्वायर ल' दं होमबा बेसिम थांनोब्ला 2x जों सानजाबनांगोन प्लास 2x जों सानजाबब्ला 2x क्यूब जाहैबाय नङा होमबा प्लास ए माइनास मा फैगोन माइनास 7 सानजाबनाय 14 2 सानजाबनाय 4 54 फैबाय नङा होमबा
माइनास बे प्लास बेबो केन्सेल लांबाय बेबो केन्सेल लांबाय x स्क्वायर ओंखारबोबाय माइनास 27 सेजों थांबाय नङा होमबा नै प्लास 1 सानजाब्ला x स्क्वायर माइनास 27 ओके बाव प्लास बाव माइनास होनबाथ' बे दानजाबाय ना 0 जाहैबाय नङा होमबा 0 दानिया बियो नैबेनि सानजाबगिरि नङा होमब्ला थारमाने बे बां बिदाबनि नैबे जाबाय रानग्रा नैबे जाबाय रानगासै बे मोननैखौ सानजाबबानो बेखौ मोनगोन नङा होमब्ला ओंखायनो लिरबाय आरो x to the power 4 plus 2x cube नैबेखौ लाबोदो बेखौ लिरग्रोदो माइनास 27 x square 26x square minus 54x minus 27 equal to नैबे x square minus 27 into रानगासैखौ होदो x square plus twice x plus 1 जाहाथ' नैबेथ' अलरेडि होखानाय दं नैबे मोनबा बे मोननैखौ सानजाबनायथ' बे मोनदों नङा होमबा बेखौ ओंखायनो नांला जोंहा अलरेडि लाथिख'आ दिहुनखानाय दं नङा होमबा नैबे 3 into root 3 minus 3 into root 3 दानिया होननानै नैबे बुस्थुखौल' लाबोदो दानिया होननानै नैबाव दिहुनसै आङो दानिया नैबेसो जाबाय सानजाबगिरि बेनि सानजाबगिरि जाहैबाय नङा होमबा दानिया होनदो दानिया x square plus twice x plus 1 बेफोरो बैयानो नङा होमबा x square plus x आं बे 2x खौ x plus x राननो हायो नङा होमबा बा x कमन लाबाय x plus 1 थांबाय plus 1 कमन लाबाय x plus 1 थारमाने मा x plus 1 होमबा थारमाने मा बेनि भेलुआ मा जोंहा x plus 1 equal to 0 आरो x plus मोननैबो नङा होमबा 1 equal to 0 बेनिफ्राय x equal to minus 1 बेबो x equal to minus 1 थारमाने दिहुननो गोनां बां बिदाबनि लाथिख'फोरा होदो therefore दिहुननो गोनां बां बिदाबनि लाथिख'फोरा दिहुननो गोनां लाथिख'फोरा minus 1 आरो minus 1 नङा होमबा एखे क्लियार एकदम सिम्पलथार नङा होमबा खुनु गोनो गोथो गैया क्लियार काट ओके हागोन दा बेखौ नङा होमबा बाखि हमवर्क थाबाय नेक्स्ट मोनसे फैबावदो बां बिदाब 6x whole to the power 4 plus 11x cube minus 7x square minus 15x minus 50 खौ गुबुन बां बिदाब 3x plus 7 जों राननायाव रानखोन्दाखौ लायनो minus 15 मोनबाय रानगासैखौ दिहुननो होदों नङा होमबा गोरलैथार नङा होमबा नायदो माबायदि गोरलै सल्युशन बानायना होबाथ' गोरलै जायो नङा होमबा निजा बानायबासो थान जायो ना प्रेक्टिस खालाम न'आव सानबाय था जोबोद गोरलै आरो इन्ट्रेस्ट थानांगौ इन्ट्रेस्ट लानानै मावोब्ला गासिबो गोरलै जायो ओके एडिक्टेड बायदि जानांगौ मोनथिना बाव होनाय दं होदो मा होनाय दं नैबे जाबाय रानजाग्राखौ मारै होनो px जों फोरमायो नङा होमबा plus 11x cube minus 7x square minus 15x minus 50 नैबे गुबुन बां बिदाब थारमाने gx जाबाय 3x plus 7 जों राननायाव रानग्रा जाहैबाय होमबा जोंहा मा होनो rx माने आद्रा रानखोन्दायालायनो minus 15 मोनो रानगासैखौ दिहुननो होदों qx खौ दिहुननो होदों जों मिथिगौ नङा होमबा फर्मुलाखौ मारैमोनलाय जों मिथिगौ px नङा होमबा px माने रानजाग्रा इक्वल टु रानग्रा gx into रानगासै qx प्लास rx रानखोन्दा नङा होमबा जोंहा फर्मुला बिदिमोन नङा होमबा रानजाग्रा इक्वल टु रानग्रा into रानगासै
plus रानखोन्दा नङा होमबा px equal to gx into qx plus rx rx माने रानखोन्दा जोंहा बाहाय माखौ दिहुननो होदों qx खौ दिहुननो होदों नामा qx खौ होमबा बे बुस्थुखौ ओरै लाबोयोबा आं बे बुखौ जेनेबा gx into qx होमबा बे बुस्थुआ बाहायनो थाबाय जेनेबा आं बेखौ ओरै लाबोयोबा px minus rx जागोन नङा होमबा बे बुस्थुखौ ओरै लाङोब्ला बे बुस्थुखौ ओरै लाङोबा मा जागोन rx बे प्लासआ माइनास जागोन नङा होमबा ओंखायनो rx होबाय आं बेनिफ्राय नैबेखौ दिहुननांगौ नालाय qx खौ लादो qx खौ दोनदो दिहुननांगौ नालाय px minus rx divided by gx बे गाहायाव थाङा होमबा दाना बेनि भेलुफोरखौ बहायदो बहायनानै केलकुलेसन खालामदो gx आ मा 3x नङा होमबा 3x plus 7 px आ मा बेखौ लिरदो 6x power 4 plus 11x3 minus 7x square minus 15x minus 50 आरो मा दंबावो minus 50 नैबे rx आ मा नो minus rx आरो minus 15 मा मोनो नायदो दाना माइनास प्लास जागोन 15 थारमाने 35 मोनबाय नङा होमबा बाखिथ' बेनि बे एखे नैबाव फैदो दाना जायगा थोआ नालाय आं नैबाव लाबाय 3x plus 7 6x power 4 फैगोन plus 11x cube minus 7x square minus 15x बे माइनास प्लास 15 बाय बे थाङोब्ला 15 थाङोब्ला 15 निफ्राय माइनास 35 थागोन नङा होमबा 35 बेखौ रानदो रानबानोथ' मोनबाय नङा होमबा रानबानोथ' नों रानगासेखौ मोनसिगोन नङा रानगासे दिहुननो होदों नालाय qx रानदो दाना बेखौ 3x plus 7 बेखौ लाबोदो 6x power 4 plus 11x cube minus 7x square minus 15x minus 35 सानदो दाना 6x cube दं बाहाय होमबा नैबा 3 होमबा 2 3 सानदामनि 6 2 ओमफ्राय x cube होबा होमबा 3 सानदामनि 6 ओमफ्राय बे cube बे x 4 जाबाय नङा होमबा क्यूबाव लोदो दाना क्यूबाव लायोबा नैबे प्लास 7 सानदामनि 14x cube ओके माइनास माइनास बे दानजाबाय नङा होमबा 11 मा फैगोन माइनास 14 11 थाङोब्ला बेसेबां 3x cube minus 7x square minus 15x minus 35 नङा होमबा नेक्स्ट मा फैगोन 3x नैबाव नङा 3 दंखायो 3x थारमाने माइनास x स्क्वायर सानजाबानोथ' जाबाय नङा होमबा होमबाथ' 3x फैगोन माइनास 3x cube प्लास माइनास माइनास 7 x स्क्वायर प्लास प्लास बेदो दानजाजोब्बाय नङा होमबा बेबो नै दानजाजोब्बाय होमबा माइनास 15x माइनास 35 दानजागोन ना सानजाब जागोन ना सानजाब जाया बेलाय 5 जों हरदो माइनास 5 माइनास नालाय माइनास 5 जों थांगोन बियो 5 सानजाब 3 15x प्लास माइनास माइनास 5 सानजाब 7 35 प्लास प्लास 0 थाबाय नङा होमबा दानजाजोब्बाय नङा होमबा 0 थारमाने रानगासेया नैबे रानगासे नङा होमबा देयारफर जोंहा दिहुननो गोनां रानगासैया माने रानगासैया जोंहा मा जाखोनो नैबे qx equal to 2x cube minus x square minus 5 क्लियर जाबाय नङा होमबा आच्छा दिनै आंना डिउटिया जोब्बाय बाहायनो नोंसोर न'आव प्रेक्टिस खालाम हागौमानि आरो हागौमानि शेयार खालाम साबस्क्राइब खालाम
आरो आंजों टाचाव थाबाय था इउटिउबाव नोंसोर मेसेज आंनि इउटिउब चेनेलाव मेसेज हर माखौबा हायाखैबा बुजियाखैब्ला अके थेंक इउ थाबाय